Hello guys, good morning. Diनै आं मोनसे जायगा दंफैयो बे जाहैबाय क'क्राझारनि बड'फा कालचार कमप्लेक्स। बे बड'फा कालचार कमप्लेक्सआव टेट टिचारफोरनि रेगुलार एपइन्टमेन्ट रानगोन। दा बेयाव आं दंफैयो। नोंथांमोना इन्टारेस्टआव नायनानै थादो। बिराद गेदारिं जाबाय नै टिचारफोरा, बहुद मानसिफोर फैदों। Galeriयावबो दङ मानसिया। दाना बड'लेण्डनि चिफ प्रमद बर' सार फैगोन।